सिगांथाराव आंनि एसके बड'ब्लग इउट्युब चेनेलखौ मोजां मोननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो बेबायदिनो फैबाय थानाय गुड फ्राइडे आरो बैसागुनि गाहाम हामलायथिखौ साफ्रोमनिसिमबो बावहरग्रोबावनाय थाबाय। बेजों लोगोसे दायो आङो बेबायदिनो संकस इक' केम्प आरोना, जायनि फलाव संकसआव दंफैयो आङो। बेबायदिनो बेंगल बर्डार दै आरोना, पिकनिक स्पट दङनो ओरै खोलाथिंजाय थाङोब्ला माने पिकनिक स्पट दं आरो पिकनिक जायोब्ला माने बेयाव जाफैनो हागोन आरो। ओमफ्राय ओरैहाय साहाथिंजाय दावफैयोब्ला बेबायदिनो जमदुवार मोनहैबाय आरो, भुटान जमदुवार मोनहैगोन आरो। दायो आङो नोंथांमोननो संकस दैखौल' जास्ट दिन्थिनानै थांसिगोन आरोना। गेटआ बेनो बोथोर जायोब्ला बेबायदिनो नभेम्बरनिफ्राय लानानै बेबायदिनो नभेम्बर, डिसेम्बर, जानुवारि, फेब्रुवारि बेबायदि पिकनिकनि टाइम जायोब्ला माने पिकनिक स्पट दं आरो बै खोलाथिंजाय। पिकनिक जानो ओरैबायदि मोजां मोजां लकेसन दं, जायगा दं। नोंथांमोनाबो निस्सय मालाबानि समफ्राव बेबायदिनो पिकनिक जानो गोसोब्ला बेयाव फैनानै जाफैनो हागोन आरो। बेबायदिनो बेंगल बर्डार संकस नायनो गोसोब्ला फैनानै बेयावहाय जाफैनो हागोन आरो। दा नायनानै लादो लोगोफोर, नै नोंथांमोना बे दैखौ निस्सय नुदों। बे दैयानो जादों जाहैबाय संकस दै। बेखौ बारोबा बेंगल मोनहैबाय आरोना। बे दैयानो आसाम आरो बेंगल बर्डार जाहैबाय। ओमफ्राय बै साहाथिंजाय ग्रिन हाजो नुहुरनाया जादों जाहैबाय जमदुवार हाजो आरो, जायनि फलाव भुटान आरो बेबायदिनो इन्डिया मोनसे जमदुवार हाजो आरो। बेयाव मोनसे जोबोद मोजां पिकनिक जानो जायगाफोर दङ, हाजो गोजा जेरैथिंबो। ओमफ्राय ओरैहाय एसे सानजाथिंजाय दावखोलांथारोब्ला मोनसे भुटाननि हिंगिं ब्रिजबो दंमोन। दाथ' बेयावहाय माने थांनो मोनला, आवगोल थांनो मोनोमोन, दा एसे उसुबिदा हाबनो मोनला बायदि खोनादों आङो। ओरैबायदि मोजां आरोना जायगाया, बे ग्रिना भुटान नायनानै लानो हागोन नै। ओमफ्राय नैबे दैखौ संकसखौ बारोबा माने बेंगल मोनहैबाय आरो। ओमफ्राय ओइ खोलाथिंजाय माने सिजोन जायोब्ला माने पिकनिक जायोनो, पिकनिक स्पट दंनो। आं माने बेयाव थांनाय जानाय नंला। नोंथांमोनाबो निस्सय मालाबा फैयोब्ला बेयावहाय माने जानालिनि सिदा ओरैहाय साहाथिंजाय दावखोनानैहाय ओमफ्राय बेबायदिनो सोनाबजों फैनानै संकसआवहाय माने पिकनिक जाफैनो हागोन आरो। दिनैबो आङो बेबायदिनो रायमना नेसनेल पार्कनि गेट साखाथियाव दंफैयो आरोना। नै नायनानै लादो, दाख्लैबो फैदोंमोन आङो आरो दिनैबो नेक्स्ट टाइम आरो फैबावनाय जाबाय। लोगोफोर गैया आंजों, हारसिंनो। बे हिसाबैनो आङो बे नेसनेल पार्कआवहाय बेरायहैनाय जानाय नंला आरोना। नेक्स्टफ्राव माने लोगोफोरजों फैयोब्ला थांनाय जागोन। दा लोगोफोर गैया, मालाबा नेक्स्ट टाइमाव लोगोफोरजों जेब्ला ज' फैयो अब्ला बे रायमना नेसनेल पार्कआव बेरायहैनाय जागोन आरो। गेटखौ नायनानै ओरैबायदि थांनो गोसो जादोंमोन रायमना नेसनेल पार्कआव बेरायहैनो। आं नेक्स्ट टाइमावहाय लोगोफोरजों ज' फैयोब्ला बे रायमना नेसनेल पार्कआव बेरायहैनाय जागोन। दा लोगोफ्राबो गैया, बे हिसाबैनो हारसिं बोरै थांनो एसे बानाय फैयो आरोना, इन्ट्रेस्टफोर जाया। दा बे हिसाबैनो आङो थांनाय जानाय नंला आरोना। दाख्लैबो आङो बे रायमना नेसनेल पार्कनि गेटआव भिडिअ खालामनाय जादोंमोन, ओरैनो। दिनैबो आङो ओरैनो जास्ट बायदिल' जानाय जासिगोन आरो। बेनि साखाथियाव मोनसे दखान दङ, बे दखानाव मा मोनजायो एबा मा मोनलोङो आं गासैबो सोंनानै नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों मिथिहोनाय जासिगोन। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांदो। मा मोनजायो आं नायनि, ओरैबायदि मोनजालांजोबगोन आरोना। नोंथांमोनाबो निस्सय मालाबानि समाव रायमना नेसनेल पार्कआव फैयोब्ला नै बेयाव अर्डार होनानैहाय थांनो हागोन आरोना। नै बेदर गोदागासिनो, नै बेदरबो मोनजागोन आरो ओरैहाय नायनानै लादो, नै फारसेनिफ्राय मोनजाजोबगोन आरो। नै बिदिनो चावमिन बायदिसिना बानायनाय जादों। नै बेयावबो चावमिनबो ना मा होननांगौ जाखो बेखौ, चावमिन औ फारसेनिफ्राय मोनजाजोबगोन। ओमफ्राय बेयावहाय ओंखामबो मोनजायो होनदों नामा ने दादा? मा अर्डार होयोबा मोनजागोन। औ माने बेयावहाय नेसनेल पार्कआव सोरबाफोर बेरायफैयोब्ला माने बेयाव एडभान्स अर्डार होनानै थाङोब्ला मोनजागोन नामा? औ दाथ' फेसिलिटिया दंजोबो ने? औ दायो बे हाग्रायाव बेरायहैनो थाङोब्ला गावसोर गार्ड थांफागोन नामा ने? औ गार्ड थांफायो। माने जेनेबा गारि लानानै फैयोब्ला बिसिनि गारिखौ लानानै थांनांगोन नामा? गारिखौ लांनो मोना आरो, जायखिजाया माबा जिपसि, नैबे फरेस्ट डिपार्टमेन्टआव जिपसि दं, बेखौ लानानै थांनांगौ आरो। ओरैनो दा बेसेबां लायोथाय बिसोरो? 3000 थाखा लायो नोंथां। जायखिजाया 3000 ने? 3000 गावसिनि गारिजों आरामसे गावसोरबो थांफाबाय ने? औ
माने हाग्रानि जिब जुनारबोथ' लोगो मोननाय जायो ने? लोगो मोनो औ होमब्ला नोंथांमोना भिडिअनि गेजेरजोंनो खोनाखाबाय मालाबा नोंथांमोना निस्सय बे रायमना नेसनेल पार्कआव फैयोब्ला नैबे दखानाव हाबनानै गोसोबायदि जानानै थांनो हागोन आरोना। औ आदसा खोनाखाबाय निस्सय भिडिअनि गेजेरजोंनो आरो बेयाव जादो लोंदो आरामसे ओरैहाय नेसनेल पार्कआव बेरायनानै फैदो आरोना। न'खर फेमिलिबो फैनो हागोन बा सोरबाफोर बेबायदिनो बेयावहाय नेसनेल पार्कआव बेबायदि जिब जुनार नायनो गोसो जादोंब्लाबो फैनो हागोन। ओरैबो दङ नै दखानफ्रा ओरै जानालि थांबाय ओरैबायदि संकस मोनहैगोन आरो बेबायदिनो ओरैहाय ओरै दावखोलाङोब्ला जमदुवार मोनहैजोब्बाय। दा नायदो नै लोगोफोर रायमना नेसनेल पार्क जिब जुनारखौ नायनानै लादो नै बेबायदिनो टाइगार दं बेबायदिनो बायदिसिना दं आरोना दियार मै बायदिसिना हाग्रानि अमा जिब जुनार दं मैदेर गल्डेन लेंगुर नायनानै लादो फारसेनिफ्रा नुगोन आरो बेयावहाय थाङोब्ला। ओमफ्राय फैयोब्ला नोंथांमोना नैबेयावहाय फरेस्ट केम्प दं बेयावहाय एन्ट्रि खालामदो बेनिफ्राय गारि लानानै दावखोलांदो आरो नोंथांमोना निस्सय मालाबानि समावहाय रायमना नेसनेल पार्कआव फैयोब्ला बेयाव एन्ट्रि खालामनानै आरामसे जिपसिफोरजोंहाय गाखोनानै थांनो हागोन। आङो नोंथांमोननो जिपसिखौ देखायगासिनो दङ लोगोफोर आरामसे गार्ड थांफाखानाय जागोन आरोना बेरायहैनो हागोन बेबायदिनो जिब जुनारफोरखौ आरामसे नायनानैहाय इन्जय खालामनानै फैनो हागोन आरो। दा नै लोगोफोर आङो नोंथांमोननो जिपसिखौ देखायगासिनो दं आरोना नै अब्ला नायनानै लादो लोगोफोर नै जिपसिया बेनो आरोना नै नैबे गंसे आरो नैबे गंसे आरोना आरो दंबावो होनदों ओरैजाय दंबावोनो बे जिपसियाव गाखोनानै आरामसे नोंथांमोना बे रायमना नेसनेल पार्कखौहाय गिदिंनानैहाय थांनो हागोन आरो बेबायदि जिब जुनारफोरखौहाय नायनानै आरामसे इन्जय खालामनानै थांनो हागोन आरो। नै इन्टारेस्ट जागोन लोगोफोर नायनानै लादो गारिफ्रा नैबेनो नै हाग्रायाव बेजों बेरायहैनो मोनगोन आरो जिपसिजों। नेक्स्ट टाइमाव आङो थांगोन दा लोगोफोर गैयिखाय एसे इन्ट्रेस्ट मोनाखै गोसोखौ साबजानाय मोनाखै आरोना दा बे हिसाबैनो आङो दिनै थांला लोगोफोरजोंसो मालाबानि समावहाय बेबायदिनो बेरायनो थांगोन। दा अखाबो एसे हागासिनो दङ बे हिसाबैनो थांनाय जाथ'नाय नङा आरो दा नेक्स्ट टाइम थांगोन। आङो दाख्लैनि भिडिअआवहाय नेक्स्टआव आं थांगोन होनदोंमोन नाथायब्ला दिनैबो थांनाय जानाय नंला मानो होनना बुङोब्ला एसे बानाय मोनदों एसे लोगोफोर थायोब्ला एसे इन्टारेस्टिं जायो आरो। जोङो बेबायदिनो रायमना थांबाय थानाय समावहाय बेबायदिनो कुसुगाव बारनानै मोनसे दलाङाव ट्राफिक जाम जादोंमोन। बे ट्राफिक जाम जानायावहाय जोङो गारिखौ साइडआव दोननानै थाथ'दोंमोन। बे समावनो बिहारनि गंसे गारिया बेनो नै लोगोफोर नाम्बाराबो बेनो नै नायनानै लानो हागोन आरोना जोंखौहाय फैनानै माने अभारटेक खालामनानै ओरै दाननानै खिबुजोंहाय माने बेखौ सबाखेनानै गालांदों आरो गारिखौहाय। दा बेबायदि एसे क्रास जादों गारिया ओमफ्राय बे माबाया लुकिं ग्लास थांदों ओमफ्राय नैबे इन्डिकेटारा थांदों आरो। दायो जों गारिखौ एसे क्षतिपुरन बिनो थाखाय जों लाखिदोंमोन नाथायब्ला गारिया थाथ'वाखै ओमफ्राय जोंनाबो एसेग्राबलि खहा जायिखाय एसेल' क्रास जानानै इन्डिकेटारल' बायनायखाय जोङो गारिखौहाय ओरैनो माने थांथोंसै होननानै जोङो आगार हरनाय जादों आरो। जुदि जोङो इसा खालामथारोमोनब्ला जोङो बेबायदिनो श्रीरामपुर गेटआव मोनहैगौमोन बे गारिखौहाय। दा बेखिनियानो गाज्रि जानाया दायो जोङो दालिगावआव बानायगासिनो दङ मेकारनावहाय।